लोगोफोर दिनै मोनसे गोदान भिडिअनि गेजेरजों नोंथांमोनजों नुजाफैलायबाय आङो आइमोनाव दंफैयो जोंना आइया मा होनो आवथि सावनायनि न' लिरनो लेंहरदों नालाय जोंनि आइया आखाइ बायनो दासिमबो हामाखै नालाय ओंखायनो न' लिरनो लेंहरदोंमोन नालाय ओंखायनो फैदों आरोना आं मैया फैनायाव भिडिअ लाबोआसै मोनाबोनायखाय मोनानासो फैखादों आङो ओमफ्राय दा दसे न' लिरसै ओमफ्राय बेनिफ्राय आब'मोनबो फैगोन जाहैदों आब'मोनखौबो एसे देखायलांसै आरोना जाबा दाजा भिडिअ लानोसैलाय नोंथांमोना जुदि भिडिअखौ नायनो मोजां मोनोबा जोबजासिम नायलांदो लोगोफोर नै जोंना खेला गेलेदों खेखिलि हासिनि नै आं खाम साव न' लिरगासिनो आरोना लोगोफोर हारसिङै सिरिनो गोसो होनानै जिनो माला हागोन साननानै दंथारो आरोना आं लिरनाया बिरादनो सान्दुंबो जा गोसा जादों ओंखायनो बानायबो मोनबाय आरोना आं हारसिं लिरनायखाय बानाय मोनबाय बिस्रा मालाय आजाजों जा खेलायनानै दंमोन आइमोनहा नैबे आंनि फिसाला आरोना बिराद फालथुबखाना बियो नालाय न' लिरनायाव माबायदि खस्थ' होखायो आंखौ बिमाजोंल' बाबथानानै थाखायो आरोना बे बिमाजोंल' थायो खोख्लैबावबायसो आं नोगोरखा ओमफ्राय सिरि सिरि फैबावगोन आरो बेयो हदखौ नै लोगोफोर न'खौ लिरखांबाय आरोना आङो बे खामसालिखौ लिरबाय ओमफ्राय नैथिंजायबो सिंखौ लिरदों आरोना ओमफ्राय ओरैहाय ओंखाम संग्रा बेखौ लिरबाय आब'आ साहा फुदुंगासिनो जोंना गेसआ जोब्बाय अरदाबावसो फुदुंदों आरोना गेस जोबनायखाय जाफुंसारा नै साहाखौ मोनदोंना मोनाखै नायफैबाय जाफुंसारा खुमब्राजों दाउजों जासिगोन आरोना दिनै ज'नो बिमाया बैयाव दं हारसिङै जिरायनानै साहा फुदुंबाय लाबोबाय लोंनोसै दसे बेरायहैसै आरोना ओमफ्राय साहा फुदुंलै जोंना आराम मेथाइ लाबोदों लाबोनायाथ' Papa begitu tak lah lihat terus. Kita ada yang bimi saya menjala jam biasa apa menjala. Menjala sabai. Baik. Gimana nih bebsi bo. Beliau tampil mas tunggu aku kita lah nih.
सिहा बिस्कुट मोनसेल' मोनजादों जाबो साहा लोंखांनानै एसे बेरायनो होननानै गामियाव ओंखारबोबाय आरोना जोङो ओइथिंजाय खासि बिबार बारनाय दं नालाय बेयाव एसे भिडिअ लाहैनो होनदों रिल्स बानायनो होननानै इयाव दं सासे सिख्ला आब'नि फिसाजो बियो ओरै बाबा मामि बे आब'नि फिसाजो जों साथामजों फैदों आरोना एसे बेरायलाबायहैनो होननानै माबायदि खासि बिबार बारदों नायनोसै आं फैबाबो ओरै फैया गोबाव जाथारबाय नालाय बे लामाजों फैयोबा बेराया नालाय ओंखायनो एसे नायनोसै आरो जायगाखौ बेरायनोसै गावखौ नुजानो गियानो नुबालाय मा जानांगौ एकदम ल'ना नुदोंहाय आं जेबो गानाखै जेबो देलायाखै फोथा फोथाबो सिन्दुरबो थुवाखै नुदों बिमानि सिन्दुरबो थुजाब मोना होननायखाय थुवासां ओइ बाबा मोजाङै थाबाय नालाय सैमाबो जों सैमाबो बे नङा बिनो बिदि फाखाव आयु लामा आन्दायजानो गिनानै ज्राब ज्राब हासुबोगासिनो लामा आन्दाय आयु होखायामोन होनो सैमाया फाग्लाया लाजाखाया नालाय सैमाफ्रा बुन्दाजों बुन्दिजों मालाय गोसथोलायदों लाजाखाया मिनासो थैगोन आयु फाग्लासो जागोन दे दावराय गाहात बांगालफोरनि जायगामोन आरो बे बांगाल गामिमोन होग्लुंजादों लागा हनै एक्टर फैबावबायसो जोंना हा आंखौ बाबा बाय बाय ना आजा फैसा थिबिलावनो दे बेदर बयलार माइ बारियानो आयु जिबौ जिबाद थागोन फाग्लि masih gojo-gojo kasihan behain labotarबाय आरो आंखौ गार्डेनफोर दैया भल जरा दै बियो भल जरा बे हाग्रायाव ना जानला मानला हाबजाया आरो ना मानोना आन्दायग्रा जायो सोरबा सोरबा मिथिग्रा हाबलाबायबा आयै मिथिखानायबाबो आन्दायहोयो बेहाय आन्दायहोयो आरो बे हाग्रायाव हाबहैयोब्ला ओमफ्राय जोंना नालाय मुथुआ लागाव हाब्रुआव ना हमगासिनो मुथुआ ना हमगासिनो मिनिनासो थैगोन नै लोगोफोर आरोबाव सुइस गेट मोनसे बानायबावदों सुइस गेट ना खालबाहार होनो आं मिथिला बिदिखौ बाव मोनसे बानायबावबाय आरो ना बैयावहाय मोनसेमोन ओमफ्राय बेयाव मोनसे मोननै जाबाय आरो ना बे बावखुंग्रि थांनाय लामायावहाय मोननै जाबाय दावराय गाहातनिफ्राय फैनानै ओरै ओरै सानाबो गोजासो जाबाय सानाबो गोजा जाबाय मोनाबाय लोगोफोर मोनाबायबो थांनोसैबो जोङो आं भिडिअखौ बेयावनो दोनथ'नो सानबाय जाबा दाजा भिडिअखौ लालायबाय बेखौनो हगारलायबाय आरो ना लोगोफोर मोजां मोनदोंबा लाइक शेयार कमेन्ट खालामना होदो आरो चेनेलाव जायफोर गोदानै नायफैदों चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय लोगोफोर बाय